आच्छा इब्रा मुस्लिम बायदि बांगालफोर जुदि आइयालाय मोजां नुदों नखा आयै हा बिटिसि नन बिटिसिनि सिमा बर्डार बेयाव न' गास दे आं बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय दा आं दा बाबाया उदै सेमनायनि थाखाय माबा जावग्लिगासिनो नोंथांमोना नायनो हागोन नै नोंथांमोना नायनो बारै नायनो हादो नै नायदो लोगोफोर मैगं फोनो हा जावग्लिगासिनो आरोना नै एसे उदैबो सेमगोनदां ओइ नोंथांमोन इसोरो ना साग्रा आरोना नाफोरखौबो इसोरो माबायो नै लोगोफोर नाय ना सारग्राफोरा गासिनो इनै जावग्लिगासिनो आरोना होगासिनो जोंनि बिफा बोराया होबाय रबट बायदि एयारफन सोलायलायनानै लोगोफोर नायनो हागोन माबायदि मोनदों मोजां मोनदों आफा मोजां मोनदों बरिया उदैयाव ब्रां ब्रां मोनलायो थाब हामथारगोन हामनायला हामगोन आरोना हामगोन जाय भिडिअखौ मोजां मोनदों लाइक साबस्क्राइब खालामना हो कमेन्टआवबो इसा मा खालामदोंब्रा इसा मा खालामदों हा इसा आयु नै मादै मालिया मेगन खोबथेगासिनो नै इसायाबो मालाय एफा एनै उदै सेमगौबानो मैगं फोनो हा जावग्लिला बायदोंमोन आं गासिबो ओइनिफ्राय इसिमल' हाबाय आङो जावग्लिनो इसिमल' जावग्लिनो हाबाय आरोखि ओमफ्राय गाबोनथ' पुर्निमा लोखि फुजा बेलबरन नङा होमबा बिनि थाखाय गाबोन खदाल जावनो मोनानो जोंनाबो ब्रह्मफोरना दा गोलोमफ्रुलायबाय बेखिनि जावनायावनो सानदोंमोन आं माने दिनैनो जावग्लिनानै फोना होखानोसै होननानै जेबो नङा माने समफोर फोना होनोसै कमप्लिटनो दा ओइथिं गामिनि मानसिफ्रा ना सारदोंमोन दंग' थेनानै बेसेबां मोनखो बेखौ नायहैनि र' नोंथांमोनाबो नायनो हागोन बिदा फंबाय एन्जर साहैनो थाखाय फान रेडि खालामदों नुवाखै बा गाबोनफ्राव मोजां मोनजाथाय अबे सायगोन हादों नोङो बोरला सोनो नुवाखै हादों बा गंबेसे फाना मोनजागोन ना आमर बेदर मोनजागोन ना मोनजाया मोनजागोन आच्छा वा मा बासिनो ब्रा मै ना बामि गोजाना वा दे बेसे गिदिर देलाय आच्छा माजों जागोन खुगाजों आच्छा बरिया गोथाव जाना खामिथिबाय ओरैजाय फिथिख्रि नास्राय ने गोजा ओमफ्राय रांगा गोजा मोदायानो जाजोबलाय बे खांख्राइखौ ओरैजाय ना फिसा फिसा गोजा मावा फिथिख्रि वाव दा उरमिला रानिनावसो जाहैनांगोनलै नाखौ खेब्रेनो हा मा नोयो होनलायब्रा मोख्रासो ना मानसि जाखोब्रा नायसाय हनै गोजौआव ओइ नै नांगोन थाइगिरबो हानबाय नाजों खांख्राइ जानांगौ साला गोथाव जानांगौ खांख्राइ जानो थाइगिर लाबायलै हा नै गस्लायाव लोगोफोर गस्लायाव थाइथाम लाबाय थाइथाम मोनजाबावगोन नोङो नाया मोनजाबावगोन नों नाया नायलाय मालाय नै माबायदि रानगासिनो दं नुवाखै सेरजों थिखोदाव बावखायदा मोजां सब गुमै गुमै मोजां सब फाग्लाया मोनजालायो मोनजाला नै अलसिया ससेल' सारा ब्लड नङा नों नाखौ जानो लुगैदोंना लुगैयाखैमोन आं लुगैया मानो खारखो नों ओमफ्राय माथो मोदलामसि थेलाबाय थादोंमोन नोंलाय गैला मोनजाला नोङो फ्रामा उदयाफ्रा माबायदि खानाय सिनलाबायो मालाबा खानाय सिनबोगोन नों बबेयाव देलाय नायसाय नै गैला सेस हख्लाबजोब्बाय जावख्लाबजोब्बाय नै साइड सिनजाग्राखौ नाया मानो द्र' आयना लालायनानै नायनायाबो उदाया ओमफ्राय नायनाङानो सै रोङा नालाय सिननायखायनो नायनाङा होनदों आसोला बहा सिनफेरखो नोङो खानायखौ देलाय बुंलाय नोङो
गुवाहाटियाव नाफिट खुलियोब्रा आं बा गाजा गुवाहाटियावसो नाफिट खुलिलायबो थाइगिर दंफां सिङाव नायलाय दहाय थाइगिर हानग्रायाबो नै बेनो सिनसाग्राया गैला माबानायनि थाइगिराव आवसिया गाखोनायनि सिनख्लाजोबजाबाय फाला गोजौनि दारिखौ मेचिनजों हना लाना सेस बांगाल साइज नुबाय नै लोगोफोर आरो ओरैजाय दहायनो न'आव ना मोनखादोंमोन एसे ओमफ्राय आरो आब'मोना एसे हरबावबाय बरिया जासिगोन दिनै मा जायखो मैथा होननानै जानोसै मोजां नुवाखै मा आं दारिसिनो मोजां नुमाराखै मा दारिखौ मुस्लिम बायदि नुदों मुस्लिम बायदि बांगालफोर दि आइयालाय मोजां नुदों नखा आयै हा गाइसमोन जोंना मादारा बेनो दे आइया बिराद बुरिबायलै उफाय गैला मिथिबाय आरो आफाखौ नायनो ना जोंनो आफाया बेमार जागासिनो ना नै जोंना आफाया बेनो बेमारजोंनो नैलाय मोखांफ्रा बुना जोबनानै दङ थाबायनो एसे हाहांदों नामा एसे मोजां मोनहांदों रावफ्रानो गोदोजोबनानै दङ माने बिराद दुरबल जाना दं आरो गोलैनो नागिरो अयथासारनो बेमार जादोंबाबो सादा जानायखौ गारा नै सादाखौनो नागासिनोसो दं सादा थखन लाबानो उफाय गैया नै थखन लानानैसो दा हान्थिनो गोनां जागासिनो दङ खस्थ' सानैबो ओरै आइयाथ' आइ जाखाला सिंस्रि आइना आरो आफानाबो जाखाया दै थिख्लिसेखौनो थिखोनो हाला बोरायबाय बुरिबाय माथो खालामबावनो आरो फिसाफोर थाबाबो फिसाफोर गैयै बायदि फिसाफोरनि अननाय मोनाखै होनबाबो जायो जोंबो थायो गुबुन दाबसेयाव आरो दा दुइसिन फंबाय जोबथारनाय गासिबो बेलेग बेलेग जाजोब्बाय होननाय बायदि होमबाबो आं बेयावनो दंथ'यो जों दा फेमिलियैनो बाहेरायाव थायो आरो न' बांफोरखौ नाय गाइसमोन नै जोंनि न'आ नोंसोरो गोबाव समनिफ्रायनो न' नायनो मा नायनो थायोमोन ना नायदो नै न'फोरखौ नै नाय ओरैजाय आरो ओरैजाय गंसेया नाय नै आरो गंसेया नै मिथिबायना लोगोफोर नोंसोर मालाबा फैनो होनो ना दिनै नायना ला नै जोंनि न'आ माबायदि खामसालिफोरखौ नाय नै गोबाव समनिफ्राय न' नायनो होननानै नुबाय नङा होमबा दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना ओरैजाय गलि दं सिगां फुराना न'आ बिथिं दंमोन आरोखि ओरैजाय जा फांसे फांनै दङ गयफ्रा खोब दङ 10-15थासो दङ आरोखि बेखिनियानो जोंना गय बागाना नै माइ आबादथिलिया ओरैजाय ग्रोम ग्रोम बै बे नुहुरनाय गामिया बेलेग गामि आरोना ओमफ्राय नै बे गयबारिनि उनावहाय बै थिं एसे जोंख्लाबनाय नुबाय थादोंना बे एलपि स्कुल जोंनि गामिनि फार्स्ट नय थाराबारि बड' एलपि स्कुल आरोना बियो भिउफोरखौथ' जोबोद समायना नुयो लोगोफोर बे औवाबारि बागानखौ नुहुरदों दा रायजोफ्रा बे औवाबारि बागानखौ बारबानोखि बिटिसि सिमा अर्थात फार्स्ट नय दैमा बे आरोखि फार्स्ट नय दैमायानो जाहैबाय बिटिसि आरो सनितपुरनि सिमा अर्थात बिटिसि नन बिटिसिनि सिमा बर्डार बेयाव दं आरोखि आरो ओरैजाय गय बागान नुहुरनाय बे गुमैमोनहानि न' आंनि मिसेसनि बा आंनि बुरिनि आंनि वाइफनि असे बिदा आरो फंबायनि गय बागान जाहैबाय बियो हा ओरैजाय ओइथिं गामि दंजोबो मथा मथि 26 घरसोल'सो दं ओमफ्राय ओरै साहाजों गामि दं आरोखि नैबे जाहैबाय जोंनि गाथोन अर्थात दंग' लाबोनाय बे दंग'आवनो दिनै दहाय नोंथांमोना ना नुदों नङा होमबा बे नाखौ बे दंग'आवनो सारनानै बा थेस'नानै हमदोंमोन गोबां ना मोनजायो जोंथिं एसे खस्थ' खालामनांगौ आरोखि एसे खस्थ' खालामनानै गोबां ना मोनजायो आरो दैमाफ्राव नागिरबानो ओरैजाय न' गोजानै जोंनि हादाननि न'फ्रा बेनो 2000 सनाव आरोखि स' लोगोफोर भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय दिनै बेनोमोन न'आव थानाय ओरैनो फिसासा ब्लग हिसाबै लाना फैदोंमोन नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आरो जोंनि न'खौ बा आइ आफाखौ गोबां मानसिफ्रा नायनो होनना बुङोमोन दिनै आं दिन्थिबाय आरो लोगोसे फंबाय बेवाइफ्रा गैथ'वा आरो फंबायनि फिसाजो उन्दै दा बेबो हस्टेलाव दङ गाबोन 9 बाजियाव सुथि जागोन बा हस्टेलनिफ्राय हगारसिगोन फुजानि थाखाय साननैसो सुथि होगोन आरो दा गाबोन लायनांसिगौ जाहैबाय आङो दा बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि फिसा ब्लगा बा नोंथांमोना आंनि बिमा बिफाखौ नायनो होननायलाय आरो लोगोसे आंनि गामि न'फोरखौ नायनो होननायलाय दिनै दिन्थिबाय नोंथांमोना निस्सय नुबाय माबायदि आंनि न'खरनि अबस्थाफ्रा नोंथांमोना निस्सय मिथिबाय दा नोंथांमोना सोर मा सानदों गोरबोआव बा सोरनि गोसोआव आंनि बायदि न'खर दंजायो नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर मानोना जों मानसि माहारि हिसाबै बयबो समान नङा गोसोनि साननायाबो बेलेग बेलेग जुदा जुदा जायो आरो लोगोसे बेफोरबायदिनो मा होनना बुङो
थाखा फैसा रां रुफायाबो बयनावबो समानै थाया नङा होमबा बेखायनो सोरनावबा दं सोरनावबा गैया आरो जोंहा दा बिदा फंबाय जोङो गुबुन गुबुन जायगायाव थानानै जों खामानि मावगासिनो दङ न'खरनि थाखायनो जोङो गुबुन जादोंब्लाबो गोरबोजों जोङो न'सेनो दङ आरो बे गंसे न'आवनो दं बे मोनसे सिलायावनो दङ जोङो माने रां रुफा खामायनायनि बेलायावसो जोङो गुबुन जानानै दङ नाथाय बिमा बिफाखौ नायनायाव जों बिदा फंबाय सानैया बा जों दुइसिन सानैया जोङो गावस्रालायाखै एरायलायाखै बेबो हानायखिनिखौ हरदों गाव जि हायो गरसे गरनैबाबो आरो आंबो जि हायो आंनि गोरबोनिफ्राय होनाय जादों दा बेफोरखौ माथो होनबावनो आरोना लोगोफोर गावनिनो जोनोमगिरि आरो सोरजिगिरि बिमा बिफाया प्रब्लेमाव जायोब्लाथ' जों निस्सय नायनांगौ दायथ'आ जों फिसाफोरनिखा जा हायो नङा होमबा आखायाव जा दङ बेजोंनो जोङो जुजिनांगोन नाजानांगोन मोजां जानाय जायो बे इसोरनि आखायाव बा गाव गावनि खाफालावसै नङा होमबा दा बेनोमोन दे लोगोफोर दिनैनि ब्लगा बांद्राय गोलाव खालामनो सानले आङो एसेखिनियावनो आं दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जानोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन